लाजिलायलाङो दिलां 1 2 3 आदा ฮ้ย आदा ฮ้ย नोंसो मानो फैदों नों बेहाय साला फेसबुक अन पेज खुलिनानै सिख्ला लोगो हमफैदों आइदै नोंजों आं मानो बुजागासिनो आरो नों मानो बेहाय फैदोंमोन बेरायनोसो फैदों बेरायनो मुसुबाबोथ' नोंना बेलेगसो साला सुवाद आंखौ बुग्रा आइदै मा फैदों नों बेहाय ओइ मा मोनदों नों मा मोनदों साला सुवार नांलांनो नोंखौ गेटाव आइदै साला हौवा बुग्रा बियो दानिफ्रायनो बा हाबायानो जायाखै इमान हाइ पावार हिनजाव बियो थै नोङो पाप्पि हौवा आं बायदि हिनजाव मोजां मोननाय नङा नोङो आंनासो मेकआपआ गाज्रि जाबाय साला हौवा बुग्रा बियो नोंल' हिनजाव नङालाय नानि गोदान लागोन आं गाबोननो साला हाबा जानायबा बे आंखौ बुग्रा जागौमोन बियो साला एडभान्स ब्रेकआप बोखानायानो मोजां जाबाय आंना मोजां जाबाय नोंखौ गारनो हानो माने गोदान मोनोलाय नानि नोंहाबो गोदान लायदा नानि आंहाबो गोदान लायनोसै जायखिया जों रागा जोंलाय नांला थांदो नानि थांदो बे आंखौ बुनो फैबावलायदों बा खोमायासो खोमा सानायखौ गोसोखांबा थांहोफिननो लुगैले आङो बे हिनजावखौ साला माबायदि गोरान रांखिनि थांसैलां दा नानि आं थांबाय